तो हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायबाय माने आङो गोदान भिडिअखौ माने एसे प्रब्लेमनि थाखाय लाबोनो हायाखै एसे प्रब्लेम जाना दं आङो ओंखायनो माने दिनै आङो न'आव न'नि फोथाराव माने दालि फोना दोनदों आरोना ओमफ्राय दालि फोना दोननायखौ नायनो होननानै फैदो बेखौनो भिडिअ बानायनानै एसे लाबोनोसै होननानै लाबोनाय जाबाय तो भिडिअ माबायदि जायो नायलांबाय थादो नोंथांमोना थौदो दायो माने फोथारजों थाबायलांगासिनो आरोना लोगोफोर जोङो नै जों गामिनि फोथारजों दुगैनाबो फैबावाखै दे लोगोफोर बाखुरारासो गोजां बोथोरबो जाहैबायना लोगोफोर ओंखायनो माने दुगैनोबो खस्थ' मोनोलै बाखुरासोलै आङो लोगोफोर बारा हिसाब नङा ओंखायनो एकदम दुगैनो बासोगारो गोजां बोथोरजों मास मोनथामाव खनथामल' दुगैयो आङो लोगोफोर मास मोनसेयाव खनसे आरोना ओरैबायदि गोजां बोथोरबाथाय बुस्थुआ दैया अरोना लोगोफोर ओंखायनो माने दुगैनो हाया गियो दांनाय लोगो लोगोनो अरो आरो दैया नायलांबाय थादो लोगोफोर सानै फैदो आरोना फोथाराव गामिनि सासे लोगो दंफायो नै बिराद लाजि गुसुथार गन्थङानो अफाद्राय गोलावना लोगोफोरना ओंखायनो बिराद लाजियो माने अफाद्राय हेन्डसोमद्राय मानसिया ओंखायनो बिराद लाजियो बिराद देन्जारथार हिनजावबा आब'आ लाजिनायाव देन्जारसो नायलाय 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 नोङाबा गन्थङा मोसौ हालिनि हाबजालायबावनायसोबाव बिनिसो लाजिबावो लोगोफोर नायदो लेडिस थां माथां नायलाय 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 लोगोफोर थोद साला नायलांबाय थादो फोथारखौ एसे देखायना होनि ना लोगोफोर नायलांबानो जाबाय ना लोगोफोर फोथारा जोंना ओरैहाय पुरा नै ओरैहाय सोरगिदिं दंजोबो आरो ना बे जाबाय मथरि आरो ना नै जोंनि मथरि माथावरिनो ना जोंना बाक्सानि रायलायनाया माने खाब्रां खुब्रां जायो आरो ना मथरि होनो बेनो आरोना नै बैथिं थांगोन जों ओमफ्राय दा ओरै नै ओरै थाबायथिं थांबाय थानोसै आरोना लोगोफोर थ' नायलांदो दायो आङो दालि फोनायखौ जोंहानिखौ खिथिनोसै माबाथाय दाउ नुदोंमोननो लोगोफोर बया होसोदों नै चला नाराबारिखै थाबाय फैबाय आरोना जों लोगोफोर नाराबारियाव मा नागिरदों सानै गथ'आ खारथिं खारथिंनो जागोना जायाखैलै लोगोफोर आयै सान्दुङाबो नै मेगननि मोथाथासो नांबावबायलै लोगोफोर थै आयै आयै नायनोनो हाथावला एकदम नाराबारि बारि थाबाय फैबाय आरोना माइ हाजोब्बाय नालाय नाराबारि गोजा जाजोब्बाय थ' नायलांबाय थाबानो जाबाय उन्दु उन्दु दालि जानांगोन मिथिबायना लोगोफोर ओरैबायदि न'नि दालिखा टेनसन गैखाया खावनायथ' माल नङा नालाय लोगोफोर थ' नायलांबाय थाबानो जाबाय दे नायलांबाय थादो थोद थार दङ हिन्दी ब्लग आरो माने हिन्दीनि ब्लग बोगासिनो आसोला देन्जार हिन्दीनि ब्लग होदो नायलाय खेबसे होबावनाय दे होना होना होदोब्रा हिन्दी ब्लगार बावलायसो राइस फाग्ला फाग्ला दे होना हो मोखांखौनो दिन्थिजानो लाजिगारो लोगोफोर इयो माने बिराद सनानि मोखां आरोना इना लोगोफोर ओंखायनो मोखांखौनो दिन्थिजानो बिराद बायो ओइ नै लाजिनानै माबायदि साइड साइडजों खारखुमाबोदो ओइनो असयब' आसाला थ' दायो जोङो दालि फोनाय जायगाखौ मोनफैबाय आरोना लोगोफोर थ' नायलांबाय थादो आं दालि फोनाय जायगाखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोना दे नायलांबाय थादो स' फाइनालि जोङो दालि फोनाय जायगा मोनफैबाय आरोना लोगोफोर थ' नायलांबाय जाबाय नै बेयावनो फोदो दालिखौ जोंहा नै बेयाव सान्दुं मोनथारा जादों आं दा बेगनि केमेराजों दिन्थिनो हागोन आरोना लोगोफोर नोंसोरनो बेयावनो फोदो आरोना दे नायलांबाय थाबा आं खिथिनोसै नैयावनो फोदो जोंहा दालिखौ बारा देराखै आरोना बारा इसिबां देराखै नै
दालिया आं दिन्थिना नै दालिखौ नोंसोरनो नै बेनो आरोना दालिया नै आं फुनानै दिन्थिनोसै नै बेनो आरोना दालि बिफाङा जाना खाला दालि लोगोफोर खाला दालि नै इयाव गायदो आरोना बेनो आरोना जोंहानि हामाखाया गाइस नै बेफोरो ओरैहाय नै जोंहानि गोजा इखिनिया बै बोग्रि बिफांखौ नुदोंना लोगोफोरा बे बोग्रि बिफांनिफ्राय नै ओरैहाय जोंहानि गोजा आरोना नैहाय बेफोरो ओमफ्राय बे जोंहायबो एसे गोजान जायो आरोना बारा एसेबांबो गैद्राया आरोना लोगोफोर ओरैनो माने सोलिनो आन्था दंसाबो आरोना लोगोफोर बैथिंनो बारा जायाखै आरोना लोगोफोर दालिया ओमफ्राय नै बिथिंजाय एसे गोजौ गोजौ जाबाय ओमफ्राय फिथाइ ओंखारथ'वाखै आरोना लोगोफोर माबाया दालियाहाय फिथाइ ओंखारबाथाय खेबसे आङो नोंथांमोननो देखायबावगोन आरोना दालिखौहाय नै इफोराव गायदो आरोना ओमफ्राय दालि बारिखौनो दाबाय थांदों नोङो इये बेयावनो दंजोबो आरोना बिराद मोसौ जाफैयोलै लोगोफोर मा खालामनो उपाय गैया ओंखायनो नायफैनांगौ जायो दसे माइखौ माने माइ गायनाय दिनावबो बिराद खस्थ' जायो आरोना लोगोफोर मोसौ ओरि बोरमा ओरि हगारनानै होलाबायो ओंखायनो माने मोसौ बोरमाया फैनानै जाफैसोगारो आरोना ओंखायनो नायफैबाय थानांगौ गोनां जायो आरोना टाइम गैयाबाबो उपाय गैया नायफैनांगौ जायो नै बेनो आरोना थ' नों बोग्रिखौ बोख्लायनो आसलाबा आंखौ थैबाबो दाय गैबावासैनो थैबा दाय गैया जायो फाग्ला बोग्रिखौ खुबैख्लायनानै जानि र' थाइनैसो थ' नायलांबाय थाबानो जाबाय नै बोग्रि खुबैख्लाय बोग्रि जानो नागिरदों गाइस एसे र' खुबैख्लायनो आङो हैद आखायानो गयदानिसो साला होद खोरैनायानो मानै जाखोब्रायलाय है लथ्रायनायसो जाला र' लोगोफोर जाथारनासो गारगोनलै आंबो बोग्रिखौ बबेथिं गोमो दंब्रा नै बेयावनो दंलै आयै बोग्रियानो खोरैथ्रा साला बैथिंसो दंलै अ दासो खोलैदों र'दै नायनानै खुबै आंखौ खर'आव खुबैनांगोन नै लोगोफोर जानिरा थाइसे खुबैखाबाय ने गोमोनथार मोनथारसै नंला नाङानो नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला अरहोने लायला रायलाय लाफाथारा चलो खनो ओरैनो मोसाबावलायसो से हो गाया प्यार कि दिल परदेसी हो गाया ओरहनी और की नाचो ओरहनी तोर के नाचो हर कसम बेखौ आं बारनि आरोना नै लोगोफोर नै बेखौ रोंगोबा हायोबा वा बारबायलै आङो नै बेखौ आं चला ओ भाई मारो मोनसे मारो नै बेखौ बारदोंमोन आरोना लोगोफोर नै बेखौ बारदोंमोन एकदमबारे बिराद जाम्बा साला हायाबा मानो बारो जोबोर बायदि जा मेंबायलै बारनानै ससेयावनो दलबर जाया आजा दले लेके आजा साजना थ' लोगोफोर दायो जोङो न'आवहाय थांफिनसै आरोना नायना फैखांबाय नालाय दालियानो फिथाइयानो थायाखैलै दिनैसो फार्स्ट फैदों आं नायनो माने आं दालिखौ फिथाइ थायनानै दङ बायदि मोनदोंमोन ओंखायनो जानोसो नागिरलायदोंमोन आङो लोगोफोर दालिखौ थ' मा खालामनो दालिया फिथाइयानो थायाखै ओंखायनो दा जों न'आव थांफिनसै आरोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों लोगोफोरा कमेन्टफोराव एसे खोन्थाहरदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामलाबायदो एकदमबारे ओमफ्राय आरो चेनेलखौ सुबुस्क्राइब खालामनानै होदो ना लोगोफोर थ'
दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ना लोगोफोर बाय बाय